8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. माबादि मोनदों मोसानानै मोजां मोनदों आच्छा जोङो गोजोननाय थाबाय मोजां जादों सानबाय नोंथाङाबो मोजां जागोनखौनो सानबाय जोंबो सानबाय जायखिया जों आवगायनोसै जोंहा जाज साथाम सार मेडाममोन दङ बे गिबियावनो आं देंखो ब्रह्म सार बिथांनिसिम कमेन्ट मिथिनो लुबैबाय हेलो हेलो सर अनसुमै नार्जारी गिबि मोसाखावरि आङो
मोजांखौनो नुदों माखासे टेक्निकल प्रब्लेमाव एसे गोनो गोथो जाबाय मोसानाया जेखि जाया मोसानायनि एक्सप्रेसनखौ आं मोजां नुदोंमोन आरो स्टेज मेकआप बेबो थिगानो दङ किन्तु एसे मोसानायाव मोनसे जायगाथिं बांसिन मोसानाय बायदि नुबाय एसे ओरैबो थाङोब्ला केमेराफ्रावबो एसे मोजां माबा जायो दा जेखि जादोआ स्टेजखौ एसे कभार खालामनो नाजा मोसायोब्ला बेखौ आं आसा खालामदों जायखिजाया आंनि नोजोराव आं मोजांखौनो नुदों जे मेथाइनि जे ओंथिजों आरो सासे लाइमोन सिख्लानि जे बोदोर बावलि गोसो बेखौ फोरमायनानै मोसानाय जोबोद मोजां जादों आं बेखौनो बुंबाय आसा खालामो इयुनाव आरो बेनिफ्राय साबसिन मोसाबावगोन अल द बेस्ट थेंक इउ सार दा जोङो मिथिबाय गिबि गिबियावनो देंखो ब्रह्म सार बिथांनिफ्राय नोंथांनि भटखौ बिथाङा होबाय आरो दा जोङो नैथियाव रिंकु मेमनिफ्रायबो जों बिब्दियैनो मिथिनो लुबैदों आरो भटखौ बिथाङा नै दा देंखो ब्रह्म सारा बिथाङा डिक्लेयार होसिगोन आं मार्क्सखौ होनोसै 2000 आंनिफ्राय सार रिंकु मेम हेलो अनसुमै मैम मोजां ना औ आं सानदोंमोन मोसानाया आरो साबसिन जाबावनो हागौमोन खारन टेक्निकेल प्रब्लेमनि थाखाय एसे मोसानाया एसे माइन्डआबो एसे मुडआबो एसे डाउन जादों बिनिफ्राय साबसिनखौ खालामनो हाबावगौमोन खिन्थु जिखिनि मोसादों मोजांखौनो नुदों आं स्मुथ जादों बबावबा एसे हार्ड जादों ओमफ्राय स्मुथबो जादों ओमफ्राय सार होननाय बायदि स्टेजखौबो गासैथिंबो एसे कभार खालामनो नाजा फारसेथिंल' बांद्राय थाबाय थानो नाङा बाखि अल द बेस्ट थेंक इउ आंनिफ्रायबो 2000आनो दे थेंक इउ मैम 2000 भट मोनबाय गोजोननाय थाबाय माइकेल सार हेलौ हेलो सार मोजाङैनो दंना औ खोमा सादों र' एसे ओरै स्पिकारनि थाखाय मोसानायाथ' मोजाङैनोमोन एसे साउन्डआ गोदोनानै थादोंमोन आं सानो बे सारा बुंनाया थिगानो बुंदों दै स्टेज कभारखौ आं ओरै नों बांसिन नोंनि राइट ना लेफ्ट जागोन लेफ्ट साइडजों बांसिन एमफेसिस खालामदों टेक्निकेल प्रब्लेमखौ आङो नांजायाखै मानोना नोङो टेक्निकेल प्रब्लेमबाबो नों मोसादों आं नोंनि काउन्टिंखौ सानबाय थाखादोंमोन टाइमिंखौ नों बेखौ लाखिनो हादों बिनि थाखाय आं नोङो 500 पइन्ट एक्सट्रा होगोन मिथिबाय स' माय पइन्ट फर इउ इज 2500 थेंक इउ सार 2500 थेंक इउ सार दा 2005 बेसे होनदों सार 2500 जोबोद मोजां भट मोनबाय नोंथाङा दा जोङो नोंथाङा जा फैगौ आरो दायो सोलिबाय थानाय हाबाफारिनिफ्राय आरो दंबावो दा भटखौथ' मोननो लुबैयो नङा होमबा नायगिरि बिथांमोननिफ्राय बा बायजोआव जायफ्रा नायबाय दङ बिथांमोननि जायफोर भिउवार्सफोर बिथांमोननिफ्राय भटखौ नोंथाङा माबोरै बिनानै लादो खुलुमबाय सुमै नार्जारि आङो इउएन एकाडेमि बिजनि स्कुलाव फरायो नोंथांमोना आंनि मोसानायखौ जुदि मोजां मोनोबा हिन्दी डान्स उनाव जे जागोन बेयाव मोसाफुबाय थानायाव लाइक थुना हरनानै आंनो फट' हरबानो जाबाय थेंक इउ थेंक इउ गोजोननाय थाबाय थांनांसिगोन दानिया जोङो नैथियाव लेंहरनो सानदों एबा नैथियाव बादै फैगोन रिसार्च सर्गियारि
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. दिक्सा सरगियारि बिथाङा ओंथि गोनां फाव फेसन आरो दुखुनि मोनसे मोसानाय दिन्थिफुंबाय गोजोननाय थाबाय Thank you, sir. दा आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै रिंकु मैम Hello, ma'am. हेल' मोजां ना खबर Mazang, ma'am. नायनानै गोसोखौ दुखु मोनलायबाय आं नोंनि ड्रामाटिकेल बे एक्टखौ मा होननो एक्सप्रेसन वाज बिराद आउटस्टेन्डिं Thank you, ma'am. होननोनो रोंलायला आङो मोजां मोनदों आं गासैखौबो अभारअल गासैबो मोजां मोनजोबदों अल द बेस्ट Thank you, ma'am. $2,500 Thank you, ma'am. 2500 रिंकु मैमनिफ्राय मोनबाय साबायखर थाबाय माइकेल सार हेलौ Hello, sir. हेलौ द्रिशा Yes, sir. बिराद खस्थ'आव दोनबायना आंखौ दिनै Do you know बे मेथाइखौ आंनो लिरदों होननानै
बे मेथाइखौ आंनो सुजुदों आंनिनो फिल्मनि गोबां हांमा Yes, sir. स' जिनि आदबनि मेथाइखौ नों मोसाबाय आं बेखौ सानाखै जेबो आं खालि माखौ मोजां मोनदों होनबा the performance contemporary style एसे contemporary style मोसादों आं ड्रेसजों जेबो रायलायला डान्स कम्पिटिशनथ' डान्सनि बारैल' रायलायनोसै डान्सआ मोजां मोनसेल' उसुबिदा मोनदों आङो एडिटिं अफ द सं मेथाइनि एडिटिंखौ एसे पारफेक्ट जाबावनांगौमोन अबेबा एसे टाइमिंआ एडिटिंआ जायाखै जाय अडिअ'खौ काट खालामदों बियो एसे स्मुथ ट्रान्जिसन खालामोब्ला मोजां जागौमोन आंनि थाखाय खिन्थु एक्सप्रेसन बहुद मोजां मोनदों माने आंनि एक्ट्रिसा बिदि मोसानो हायोबाथ' साबसिनबावोमोन बै फिल्माव नाथाय जोंनि सावथुना आलदा बे डान्स फ्ल'रा आलदा आइ एम इमप्रेस्ड भेरि गुड डान्स पारफरमेन्स प्रप्स बाहायदों दा आंनि पइन्ट्सखौ आं होनोसै it's a good performance, very good performance. Thank you very much, sir. So my point is, for very good performance, I'm giving you 3,000 points. 3,000. 3,000 Thank you, sir. votes. Thank you very much, Michael sir, and it's credited to you because you composed this song, which has been performed by her. Okay, thank you very much. Next, Denka sir. Hello, sir. हेलौ रिसा नोंनि बे जे पारफरमेन्स बेयो जोबोद इमोसनेल पारफरमेन्स आरो मेथाइखौ लानानै जे नों मोनसे स्ट'रि बानायनो नाजादों आं अबजार्भेसन खालामदों आंनि नोजोराव दस्राया मा नोजोर होदों आं नोजोर होदों नोंनि हमनानै ला हासबेन्डआ सासे आर्मि Yes, sir. आर्मिमोन बियो रुंसारि जाबाय बिनि फटक बिनि सावगारिखौ लानानै नों मोसादों आरो बिनि मोनसे ड्रेस बेखौ नों लानानै मोसादों दा बेखौ नोजोर हरोबा जोबोद ओंथि गोनां जोबोद दुखुनि मोनसे पारफरमेन्स जादों बियो बयनिबो गोसोआव हार्ट टाचिं खालामनो हागोन बुजिदोंब्ला आंनि नोजोराव जोबोद मोजां मोनदों आरो जे एक्सप्रेसन बेयो जोबोद मोजां Thank you very much, sir. आं मोजां मोननानै जे इमोसनेल पारफरमेन्स आङो बे स्टेजाव बेखौनो बयनिख्रुइबो साबसिन इमोसनेल पारफरमेन्स होननानै आं साननानै लाबाय दिनैसिम दा बिनि थाखाय आं नोंनो 3,000 भट होबाय Thank you very much, sir. 3,000. Thank Very you. fantastic vote. Thank you, you, sir. Sir Denka Brahma. So दानिया गोजोननाय मोनदों ना भटफोरखौ सार मेडाम मोननिफ्राय बहुत गोजोननाय मोनदों गोजोननाय मोनदों हप दङ हप लादों ना आदसा दा भिउवार्स बिथांमोननिफ्राय माबाफोर मिजिं थिदों मा मिजिं थिदों खुलुमबाय आं त्रिशा स्वर्गियारि आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजबानिफ्राय प्लिज नोंथांमोना आंखौ अननानै आंनि मोसानायखौ हिंदी मोसानायावहा आंखौ भट होनानै देरहासार खालाम मैं आप सब लोग को बताना चाहती हूँ कि मुझे सब लोग आप सपोर्ट कीजिए फाइनलिस्ट बनाइए ताकि मैं और सक्सेसफुल बन सकूँ थैंक यू वेरी मच एवरीवन Thank you, Trisha Sorgiari. Now we can go. Thank you, sir. Thank you Best very of much. luck. दानिया फैगोन मेरिना बसुमतारी
9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. मेरिना बसुमतारी जोबोद ओंथि गोनां गोसो मोदोम सोमावग्लुंनो हानाय गोथौ मेथाइनि ओंथि गोनां मोसानाय दिन्थिफुंबाय आंहाबो गोसोआ बोरैबा बोरैबा मोनलायदों सोमखोर हाजो सिरि सिरि आच्छा मोजां जानाय बायदि मोनदों ना मोनदों हपथ' आसाथ' खालामदों ने देरहागोन दिनै आच्छा देंखो सार हेलौ मेरिना आंनि नोजोराव मोसानायाथ' जोबोद एन्जयेबोलमोन थारैनो एसे रंजाहोनो हादों एक्सप्रेसनफोरखौबो आं मोजांखौनो मोनदोंमोन माखासे दा जोंहा सानै जाजेस दङ बिथांमोनाबो बिजिरगोन जायखिजाया आंनि नोजोराव आं मोजांखौनो मोनदों नोंनि मोसानायखौ आरो एक्सप्रेसनखौबो आं मोजां मोनदों मेथाइजों एडजास्ट जानाय जे माखासे नोंनि स्टेपफोरखौ आं सायख'नायखौ मोजां मोनदों दा बेबायदिनो इयुनावबो खालामबाय थानो नाजा
आरो स्टेज मेकआपआ मोजाङैनो दं keep it up all the best Thank you, sir. भट सार भट आदसा आङो पइन्ट्सखौ होनोसै 2000 आंनिफ्राय Thank you, sir. जोबोद मोजां भट मोनबाय दा माइकेल सार हेलौ मेरिना Sir, मोजां ना खबरा मोजां. मोसानाया थांनाय बारनिख्रुइ एसे साबसिन जादों जानायालाय स्टेप्सफ्राबो साबसिन जादों बोलोआबो साबसिन एक्सप्रेसनाबो मोजांमोन खिन्थु मोनसे मिस्टेक नों बहुद गिदिर खालामबाय ताल गानायनि ताल दाद्रा मेथाइयाव गानाया नोंना आलदा थांगासिनोमोन नोंबो आन्दाज दं खोमा 1 2 3 4 1 2 3 4 आव नों 1 2 3 4 बोरैबा बिदिसो बोरैबा गागासिनो नोङो मा होनबावनो बेसिक्सनि खोथा थाबाय जेबो नङा मोसानाया मोजाङैनोमोन एबार साबसिन जादों खिन्थु हा Thank you, sir. भेरि गुड बेबायदि मोसाबाय थायोबा आगोलनिफ्राय बहुद मोजां मोनगौमोन महराबो दंखायो हाइटबो दंखायो एसे हामनायबो मोनदां नोंखौ मा डाइटिं खालामबाय नामा Sir. ए खालामबा मोजां एसे मोदोम गिलिरबा मोसानो खस्थ' जाखायो जंखायदोंसै दे गाज्रि मोननाङा आंबो मेंनानैसो फैनाय आंबो अखा सिनानैसो फैजादों शुटिंआवसो दंहैयोमोन आङो आंना एक्ट्रिसफ्रानो बारहुंखाजोंसो बिरहोनोसैमोन दहाय खुनुरुखुमसो हमथाना लाखिनो हादों जोङो जियानो हक कमेडिया साइड मोसानाया थिगानो दङ थांनायनिफ्राय साबसिन खिन्थु आङो तालावनो एसे नैबे बेसिक्स नालाय मोसानाया दा बिट तालाव मोसानांगौ नैबे एसे मिस्टेक्स नुहरदों माखासे गासिबो मोजां माय पइन्ट्स फर इउ इज 2500 okay Thank you, sir. this is 2500 500 is for to try next time better okay Yes, sir. but आं बेखौ दाननो हायोमोन because नोंनि बेसिक्सआनो मिस्टेक जादों जिखुनु anyways all the best the audience मा होनो thank you sir. all right नार्भास मोनबाय नामा ताल गोरोबाखैनो एसे No. मोनाखै आदसा नेक्स्ट रिंकु मेम औ मेदिना No, ma'am. आं साननाय बायदियै माइकेल सारानो बुंलांजोबखाबाय कस्टिउमाथ' बिराद मोजां मेकआप बिराद समायदों मोसानाया बेनो बिदा मिलायाखै मोसानाया फार्स्ट थांजोबदों नोंना एसे समान नायै नायै गानजों जि मोजां गान बियो मोसानो जि मोजां जायो उनाव बिनिफ्राय साबसिन मिलाय मोसाबावदो Okay, ma'am. नायनोसै उनाव अल द बेस्ट Thank you, ma'am. पइन्ट्स 2000 Thank you, ma'am. 2000 स' गोजोननाय थाबाय जोंनि जाज सार मेडाम मोनदों बिथांनिसिम आरो दा बे फैबाय थानाय हिन्दी डेन्स कम्पिटिसनाव थ' माबाफोर मिजिं थिदों नायगिरि भिवार्सफोरनिफ्राय लोगोफोरनिफ्राय नङा होमबा दा मा बुंनो सानो खुलुमबाय आंनि मुङा मेरिना बसुमतारी आं क'क्राझारनिफ्राय फैदों नोंथांमोना आंनि मोसानायखौ मोजां मोनोबा अन्नानै लाइक थुनानै भट हो जेब्ला आं हिन्दी डान्स खालामो थेंक इउ गोजोननाय थाबाय मेरिना बसुमतारी इउ केन गो नाउ दानिया जों बड' डेन्स कम्पिटिसनखौ बेखिनियावनो फोजोबबाय दा जों सेकेन्ड पार्ट जोंनि हिन्दी डेन्स कम्पिटिसननि फारसे थांगासिनो दङ आरो जोङो दिनैनि बे डेन्स कम्पिटिसननि आलासि महरै दिनैनि बे हाबाफारिनि आलासि महरै जोंहा आलासि लिंबोखानाय दंखायो दहाय आलासि बिथाङा बेखौ लांखांबाय आरो बिथांखौ जों दान्दिसे उनाव बिथांखौ बे जोंनि बे जौस्राङाव लिंहरफिनगोन आरो बिथांजों जों इन्टारेक्सन लागोन आरो बिथांनि इन्टारेस्टेड पारफरमेन्सखौबो जों बिथांनिफ्राय मिजिंथिदों दा बेनि सिगाङावनो जों दान्दिसे ब्रेक होबाय गोजोन्थों
9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. नै जों ब्रेकनि उनाव फैफिनबाय जोंनि दिनैनि आलासि बेखेवगिरि बिथां गोमोथाव बसुमतारी डक्टर गोमोथाव बसुमतारी बिथांखौ जों आलासि महरै लाबोदों दा बिथांखौ जों दान्दिसे इन्टारेक्सन लागोन बिथांजों लोगोसे आरो बिथांखौ जोङो गावनि इन्टारेस्टेड बादि मिउजिकेल इन्सट्रुमेन्टनि सायाव प्ले खालामनो थाखाय बिथांखौ जों खावलायगोन हि इज मिस्टार Dr. Gomathaw Bosumtari, and he has been awarded the doctorate degree on musical instrument, one of the musical traditional famous musical instrument of the Bodo. On this topic, later on we will discuss with him on details about it. Okay, now दायो जों नोंथांनिफ्राय नोंथांनि गोसो बायदियै नोंथांनि इन्टारेस्टेड बायदियै मोनसे मिउजिक देंखो दामनो थाखाय खावलायनाय जाबाय
बिथांनिसिम जोबोर रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांनिसिम जोबोर साबायखर थाबाय आरो बिथाङा दोंसे गोदै मिलौदो मिउजिक दामबावगोन बिथांनो बर'नि मुंदांखा मोनसे दामजु one of the famous traditional musical instruments of the Bodos which is called the sipung flute. He will very nicely play on this musical instrument. दा नोंथांखौ बे दामजुनि सायाव आखाइ होनो थाखाय बा दामनो थाखाय खावलायनाय जाबाय आच्छा जों दान्दिसे ब्रेक होथ'बाय बिथाङा दामगोन दसे उनाव जों दसे सम जोबोद सम खमनि ब्रेक होथ'बाय Nine, eight, seven, six, five, four, three, two, one, zero.
बोरैबा गोरोन्थि खुनैजों जानो हागौ ब्रेकनि उनाव फैफिनबाय दा बिथाङा गोदै मिलौदो मोनसे देंखो दामजु दामगोन सिफुंनि बिथांखौ दामनो थाखाय खावलायनाय जाबाय दा आङो सिफुङाबो गोदानसो नालाय बियो माबायदि जागोन बुजिस'आ दा बेनिफ्राय मेथाइयाबो खोनासंब्रबनाय इउटुबाव मोननानै दा बेखौनो दामनो सानदों आं रोजाबनाय मोन्थाय बारा मोनथिथ'वाखै आं गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन होननानै आसा थिनाय थाबाय
साबायखर थाबाय बिथांनिसिम दायो जों फिसा सिफुं फिसा सिफुंजों दामनाय नोंथांनि आरो हास्थायबावदों गोजोननाय थाबाय बिथांसिम बिथाङा जोबोद ओंथि गोनां गोदै मिलौदो दामनानै जोंनि गोसोखौ गोजोन होबाय बिथांनिसिम साबायखर थाबाय दा जों दान्दिसे बिथांजों एसे इन्टारेक्सन लानो सानदों आच्छा जोंथ' नोंथांनिफ्राय माखासे दामजुनि मुंदांखा जोंनि बर'नि माखासे दामजु बे दामजुफोरनि सायाव नोंथांनि रोंगौथि थानाय दामनो रोंनाय सोलोंनानै थानाय बे रोंगौथिखौ जों नुबाय जों बयबो गोजोनबाय बिदि जे सासे स्कलारा डक्टरेट डिग्री हल्डारा सासे बेबादि जे इन्सट्रुमेन्टआवबो कालसारेलावबो गोसो दङ बेखौ जों बयबो नुबाय मोनसे क्रेडिट जोंनि बर' हारिनि थाखाय हारिमुनि थाखाय दा आं जोबोद सुंथाब जोंहा गोबां सम थांबाय दा बेखायनो जोबोद सुंथाब सोंनायनि फिननाय नोंथांनिफ्राय मोननो लुबैदों दा गिबियाव आं मिथिनो लुबैदों नोंथांनिफ्राय नोंथांनि सर्ट मोनसे इन्ट्रडाक्सन नोंथांनि दा इन्ट्रडाक्सन होनोबाथ' गावनि मुंखौ फोरमायनांगौ जाहैबाय डक्टर गोमोद बसुमतारी आरो बाय'डाटाफोरखौथ' बुंथावा गुबुनासो बुंनो मोनो आरो हिसाबाव बेबायदि आरो नियम दं मोनसे दा आं बेखौ बुंथ'ला उनाव मोनथिलांगोन बेनिफ्राय दा बिथाङानाखि बिथां बुंथिगिरिया सोंदों जे फकनि सायावनो माखासे गियान थानाय हिसाबै नोंथाङा फकनि इन्सट्रुमेन्टफोरनि सायाव मा सानो नङा होमबा औ बे आरो बेनिफ्राय आं सुंथाबैनो बुंनो सानबाय टाइमाबो खम बेनिफ्राय दा आं दस्राखौ बुंनाय नङा सेरजा सिफुं खाम बिनि सायावनो आरो दा
जोंनि दोरोङारि दामजु होननानै बुंनांगौ जाहैबाय बेखौ दोरोङारि दामजु दा बियो एकाडेमिक लाइनाव फैबाय बे गोमानायनि खुनु खोथा गैला आरो मोनसे समाव जोंना मा जाबायमोन सेरजा दामग्रा नागिरबा मोनला खाम दामग्रा नागिरबा मोनला बे आबौ आबैफ्रा जेरै गामियाव थानानै बिथांमोनासो फोथांनानै लाखिदों कालचारफोरखौ बेबायदि जानानै थादों आरो दा बियो जों फैयै फैयै दा मोनसे रिसार्चनि गेजेरजों मोनसे मा होनो बेखौ नटेसन हिसाबै सरलिपि हिसाबै जों लाबोनो हाबाय बेखौ दा इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो थिसननाय जाबाय बियो खुनु गोमानायनि खोथा फैला लासै लासै जों बेखौ मोनसे आपग्रेड खालामनायनि लामायाव थांगासिनो दं आरो देग्लाय 4th सेमिस्टाराव थांबायबो मिउजिक कलेजावहाय क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्सआवहाय आरो दा आं नैबेखौल' बुंनो सानबाय गार्जेन बिथांमोन बा दाब दाब जायगानिफ्राय जायनाखि मोनथिदों दिनै खोनादों बिथांमोना बेवहाय एडमिसन खालामनो हागोन HS पास जानायनि उनाव आरो बेबायदि बेखौनो आं बुंनानै दोनथ'बाय दा आथिखालाव नोंथाङा मा खालामबाय दं एसे दा आङो बे क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव नांथाबगासिनो दङ नैबे जोंनि जे दा क्लासिकेल थांनायनि लामायावनो खिन्थु जों क्लासिकेल बुंथ'नो हाया बेखौ बर'नि दोरोङारि दामजु मोसानाय बेफोरखौ जों दा आरो क्लासिकेलखौ जों बेसबो खालामथ'वाखै जाहाथे फगैनो जों थिसननो हायो बेवहायनो आं नांथाबनानै फोरोंगिरि हिसाबैबो आंखौ सायख'थ'नानै दं आरो बेवहाय दा बावनो क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज आच्छा नोंथाङा जे PhD कमप्लिट खालामदों नङा होमबा डक्टरेट डिग्री लाबाय दा नोंथांनि रिसार्च टपिक टाइटेला मा बेयो जाहैबाय इन्डियान मिउजिकनि सायावनो माखासे बावहाय आं फकफोरखौ लाफादेरदों आरो जेरै बर'नि थादेरबाय बे इन्डियान क्लासिकेलनि सायावनो जादों बियो बेनिफ्राय आं बेजों लोगोसेनो नैबे जोंनि फकखौ एसे गोसो होफानानै बेवहाय थिसनफानाय जादों आरो आच्छा नोंथांनि बे रिसार्च टपिकनि मुङा मामोन होनदों बेनो जाहैबाय इन्डियान क्लासिकेल आच्छा नोंथांनि बे रिसार्च टपिकजों रिलेटेड हिसाबै जोंनि बे ट्रेडिसनेल फेमास मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट बर'नि बेफोरजों माबाफोर रिलेसन हिसाबै नोंथाङा बे नोंथांनि रिसार्च टपिकखौ बेखौ आवगायहोनायाव डेभेलप खालामनायाव एसे नोंथाङा बेफोरखौ इनक्लुसन खालामदेरदोंमोन नामा बेखौ सरजाबफानाय जादों जोंनि माखासे ट्रेडिसनेल बे सेरजा सिफुं खामनि सायावबो एसे सरजाबफानाय जादों आरो बेखौ बुंनांगौबाथ' एसे गोलाव जायो नंखायनो मालाबाफोर टाइम मोनब्ला आं बेनि सायावहाय एसे गुवारै बुंफ्रुनोसै आरो आच्छा नोंथांनि बे रिसार्च टपिकआव नोंथाङा रिसार्च खालामनायाव जे जों मिथिगौ जे PhD खालामनो थाङोब्ला माखासे स्टेज थायो बा स्टेप्स थायो दा बै खामानियाव नोंथाङा मोनसे टपिकखौ सिलेक्ट खालामनायनि उनावहाय नोंथाङा माखासे सर्स कालेक्ट खालामनांगौ बे रिलेटेड टपिकजों सर्स हिसाबै नोंथाङा प्राइमारि सर्स आरो सेकेन्डारि सर्स मा कालेक्ट खालामदों बेवहाय माखासे जोंनि सेरजानिनो बे माखासे फक हिस्ट्रिखौ नागिरनांगौ जायो बे माखासे सेरजानि जोनोम बेनिफ्राय बे खामनि माखासे बलनि सोमोन्दैबो आं लादेरनाय जादों बेनिफ्राय नटेसननि सोमोन्दैबो जेरै बागुरुम्बाफोर बेनि सायावबो एसे आं गुरुत्व होनाय जादों आरो आच्छा बेनिफ्राय नोंथांनि बे रिसार्चखौ डेभेलप खालामनायनि बेलायाव माखासे आं दहाय बुंबाय स्टेजफोर थायो बै स्टेजफोर जेरैहाय थाबाय इन्ट्रडाक्सन सिनपसिस बेनिफ्राय डाटा एनालाइसिस मेथडलजि बेनिफ्राय हाइपथेसिस बेनिफ्राय फाइन्डिंस बे माखासे स्टेजफोरनि गेजेराव नोंथाङा which one of the stages of the research topic of the
writing of the thesis, which one do you did you feel most critical? एक्सुवेलि बियो माखासे गाइडलाइन बायदि थायो बेनिफ्राय आंनि सासे गाइडलाइन डक्टर अमित कुमार होननाया जोबोद हेफाजाब होदों आरो बावहाय माखासे हिन्दुस्तान लेभेलावहाय बेनिफ्राय आङो ओजोंहाय बहुत सेनियरफोरनिफ्राय बुथुमनाय जादों आं माखासे आंथ' हारसिङै माखासे माबा जाजोबा नालाय बेफोर माखासे सेनियरनिफ्राय जों जारिमिनखौ लानांगौ जायो आरो बावहाय बेखायनो आङो माखासे सेनियरफोरनिफ्राय बहुत कालेक्ट खालामनाय जादों प्रजेक्टखौ आरो बेवहाय आंनि जायनाखि गाइडआव दंमोन डक्टर अमित कुमार प्रफेसार बिथाङा आंखौ जोबोद हेल्प खालामदों आच्छा बै फाइन्डिंसआव रिसार्चनि जितु फाइन्डिंस बै फाइन्डिंसआव नोंथाङा मस्टलि माने बबेनि सायाव most important findings some points of your findings on your research thesis writing माखासे मोननैसो most important माने findings points हेलौ बेखौ एंकर नोंथां इन्टारभिउखौ उनाव खालामदो नामा मिथिनो लुबैदों shortly जोबोद shortly दा टाइमाबो सुंबाय आं बेखौ सुंथाबैनो बुंनो सानबाय थांनांगौआबो माखासे गार्जेनफोर दं गोजान गोजाननि खिन्थु माबा जागोन बेखायनो आङो फंसेल' बुंनो सानबाय बेखौ बुंनांगौबाथ' गोलाव खिन्थु बेखौ बुंजोबनो हानाय नंला आरो ना आं बेखौ मानो सोंदों लास्टआव बे मोनसे सिगनिफिकेन्स दङ जे नोंथांनि जितु रिसार्च टपिक बे मिउजिकेल इन्सट्रुमेन्टजों बड'नि बे ट्रेडिसनेल इन्सट्रुमेन्टफोरजों रिलेटेड दं बे हिसाबै जोंनि कालसारखौ जोंनि मिउजिकेल इन्सट्रुमेन्टफोरखौ जोंनि ट्रेडिसनेल मिउजिकेल इन्सट्रुमेन्टफोरखौ जों माबोरैहाय डेभेलप खालामनो हागौ बा मा जानानै दं बै जितु फाइन्डिंस बै फाइन्डिंसआव मोननो थांगोनथ' समनि आंखाल जाहैबाय बिथांखौ जों उनाव लोगो मोनबावगोन मिजिंथिबाय बिथाङा जोबोद ओंथि गोनां दिनै जोंनि बेखेव फैबाय आरो माखासे दामजु दामनानै दिन्थिबाय गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हाबाय माखासे ओंथि गोनां बिथाङा बिबुंथिबो लाखिबाय
9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. नै जों ब्रेकनि उनाव फैफिनबाय जोंनो नैथि खोन्दो थामहिनबा हिन्दी डेन्स कम्पिटिसन दा जों हिन्दी डेन्स कम्पिटिसनाव आगायबोबाय जोंनि जौस्राङाव जों लिंहरनोसै एबा गिबियावनो मुं थाखानाय हिसाबै अनसुमै नार्जारी हिन्दी डेन्स कम्पिटिसन Nine, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. जोबोद मोजां मोसाबाय हिन्दी डेन्स
कम्पिटिसनाव बिथाङा मोजां पारफरमेन्स खालामदों दा जोंनि जाज बिथांमोना कमेन्ट होगोन गिबि गिबियावनो आं रिंकु मेमनिफ्राय मोननो लुबैबाय Sumay, Hello, ma'am. contemporary. First time. फेराखैमोनथ' आं नोंखौ contemporary मोसानाय दासो फार्स्ट दिनसो मोजां जादों बबेबा स्टेपआ एसे क्लिन जाबावनांगौमोन ट्राइ खालामदों मोजाङानो जादों गासिखौबो ट्राइ खालामजोबनांगौ ओभारअल थिगानो दङ बाखि पाब्लिक भट अल द बेस्ट Thank you, ma'am. थैंक यू रिंकू मैम देंखो सर हेलौ Hello, sir. सुमाय आंबो मोजांखौनो नुदों कन्टेम्परारि डान्स नोङो पारफरमेन्स खालामनायखौ आं बारा नुवाखैमोन दिनै गिबि नुबाय आरो माखासे सिम्बलिक जे नोङो बिमानि मोनसे पिक्सार लानानै दा बिनि सायाव नों जितु उन्दुनानै थानाय सिमाङाव मोसानाय बायदि सिमां नुनानै मोसादों समाव नों बिमानि सिगाङाव फरायसालियाव थाङोबा बेग लानानै रंजा बाजा थाङोमोन दा बे बिमाखौ गोसोखांनानै नों दुखु फोरमायनाय मोनसे मेथाइ नों बिदि स्ट'रि खालामनो नाजादों मोजां जादों एक्सप्रेसना मोजां आरो माखासे स्टेपखौ आरो नोङो साबसिन खालामबावनो हायोमोन दा इयुनाव नाजागोन बेखौ आसा खालामबाय अल द बेस्ट Thank you, sir. माइकेल सर हेलौ Hello, sir. सुमाय भेरि गुड पारफरमेन्स Sir. फार्स्टलि आङो रायजोफोरनिफ्रायसो एसे निमा बिनि आं दहाय मोनसे मोसागिरिखौ खारबा स्टाइलखौ दाद्रा होनफ्लांदों एसे मेंनानै फैनायबो जाहैबायना टेक्निकेलि मिस्टेक जाबाय बिनि थाखाय आं निमा बिनाय जाबाय एनिवेज अनसुमाय एक्सप्रेसन एसे नांबावगौ आंनि आन्दासाव बो मिथिखागोन नों दा थांफिन नायफिनबानो मिथिखागोन आं बारा बुंला रिदम एसे क्लिन जाबावनांगौ दं ओमफ्राय जोनायफ्राव बबेबा आथिंफ्रा दाबो एसे जायाखै नोंना देमदों एनिवेज नाइस पारफरमेन्स अल द बेस्ट थेंक इउ Sir. थैंक यू सर दा जों नोंथाङा बेसेबां भट अनलाइन भट मोनखो जों लोगो लोगो मिथिनो लुबैबाय नोंथाङाबो मिथिनो लुबैबाय नङा होमबा टेक्निशियान एट्टी फाइव अनलाइन भट नोंथाङा मोनबाय नोंथाङा दा थांनो हासिगौ गोजोन्थों दानिया नैथियाव हिन्दी डेन्स पारफरमेन्स खालामफैगोन एबा कम्पिटिसनाव पार्टिसिपेट खालामगोन द्रिसा सर्गियारि Nine, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. रंग बदल बदल के क्यों चहक रहे हैं दिन दोपहरिया मैं जानू ना जानू ना जानू ना जानू ना क्यों फुदक फुदक के धड़कनों की चल रही गिलहरिया मैं जानू ना क्यों जरा सा सर फिरा है या मेरा
मूड मस्खरा है, मस्खरा है। जो जायका मनमानियों का है वो कैसा रस भरा है। मैं जानू ना जानू ना जानू ना क्यों हजार गुलमोहर से भर गई है ख्वाहिशों की टहनियाँ। मैं जानू ना जानू ना जानू ना जानू ना क्यों खुदक खुदक के धड़कनों की चल रही गिलहरियाँ। मैं जानू ना जानू ना जानू ना जानू ना। एक नई सी दोस्ती आसमां से हो गई। जमीन मुझसे जल के मुंह बना के बोले तू बिगड़ रही है। जिंदगी भी आजकल गिनतियों से उब के गणित के आंकड़ों के साथ एक आधा शेर पढ़ रही है। मैं सही गलत के पीछे छोड़ के चली कचहरियाँ। जानू ना क्यों जरा सा मौसम सर फिरा है या मेरा मूड मस्खरा है, मस्खरा है। जो जायका मनमानियों का है वो कैसा रस भरा है। So ये दृश्य स्वर्गियारी बहुत अच्छा हिंदी डांस किया। कैसा लगा आपको? बहुत अच्छा। और कभी पहले ऐसा हिंदी डांस परफॉर्मेंस किया था? हाँ, क्या था? अच्छा, ओके। तो बेस्ट ऑफ लक। और मैंने सोचा कि कोई आज बॉलीवुड से कोई ऐसा डांस करने वाली लड़की आ गया। वैसे सोचा, ऐसा सोचा था आपको। अच्छा, थैंक यू वेरी मच। तो रिंकू मैम, कमेंट। Hello, Drisha. Hello, ma'am. Get up, Mani. Ma dance ni get up ya. Ballet or contemporary? Ballet. First time ang ballet nubai dinai be stage awarki. Ang bara moनथिया बे मोसानायखौ जायखिया आं मोजांखौनो नुदों। गासिबो क्लीन जाजोबदों। मोनसेल' मिस्टेक जादोंना बै सिखारखौनो हायाखैना खनसे। आथिङा एसे स्लिप जादों। बाखि मोजांखौनो मोनजोबदों आङो। All the best. Thank you. Thank you very much. Thank you, Rinky ma'am. To Michael sir. Hello. Hello, sir. Hello, Drisha. Oh. So that was contemporary ballet, BALLET. Bini dance are very tough. To ang मोनसे बुस्थु नुवाखै बिनि एसेट shoes नांगौमोनथ' बिनि थाखाय। Oh, बिनि थाखाय माने मोनासै आङो अर्डार खालामनो नागिर। So बेथ' बुट ट'नि मोसानाय दं, ओमफ्राय बुट स्प्लिट्स दं। मोजां, फार्स्ट टाइम नुबाय। वेल ट्राइड। कस्टिउमाबो मोजाङानो नुदों मोसानायजों। बै स्लिप दानाय माने बे टो स्टिप टकिं दंथ' बेयाव बे मोसानायाव जों एसे बेसिक्स मोनदोंमोन स्कुलाव जेला जों फरायदोंमोन, खिन्थु आं मोसानो हायाखिसै बेखौ। बिराद सायोना, बहुत प्रेक्टिस नांगौ आरो उन्दैनिफ्रायनो फोरोङो बेखौ। स' भेरि गुड पारफर्मेन्स। आंना पारफर्मेन्स दिनै मोननैबो बहुत मोजां जादों। दाथ' अडियन्सनि सायावसो। Anyways, all the best. Thank you. Thank you very much, sir.
Danke, sir. Hello, sir. Drisa, Yes, sir. सिगाङाव बड' डान्स पारफरमेन्सआबो जोबोर मोजां जादोंमोन दाबो मोजाङानो जादों दाथ' बुंखाबाय डान्स स्टाइलखौ बेलेट आरो कन्टेम्परारि कम्बाइन्ड जों डान्स पारफरमेन्स खालामदों दा बेहाय बेलेट डान्सआवहाय सुनि गोनांथि दंमोन आरो जोबोद माने आसिनि सायाव आसि माने बिराद प्रेसार खोख्लैना मोसानाय बियो डान्सआ जोबोद गोब्राब बियो बेखौ पारफरमेन्स खालामनाया दा बेखौ सेस्था खालामदों बेनि थाखाय मस्ट वेलकाम नाजाबावगोन दाथ' बड'लेण्ड पाब्लिकनि सायाव अल द बेस्ट Thank you very much, sir. Thank you, judges, sir and madam. Karena जों अनलाइन भट बेसे मोनखो नोंथाङा जों मिथिनो लुबैबाय Technician, please forward the vote. Sixty vote मोनबाय नोंथाङा अनलाइन भट गोजोननाय थाबाय साबायखर Thank you, sir. दानिया थामथियाव फैगोन मेरिना बसुमतारी Best of luck, Marina Basumatari. Ten, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
जोबोद मोजां मोसाबाय हिन्दी डेन्सखौ बिथाङा जोबथारनायाव मेंलायनाय बेबो मोनबाय नुबाय मेंनाय नुबाय मेंबाय नङा होमबा एसे आदसा जों दा कमेन्ट मोननो लुबैदों जाज सार बिथां मेडाम मोननिफ्राय गिबि गिबियावनो माइकेल सार थेंक इउ सार मेरिना सङाथ' बुहुत मोजांमोन मोसानायाबो गाज्रि जायाखै आं बुंबाथाय नों रागा जोंगोनसो नामाथाय नोंखौ आं थांनाय बारावबो मोनसे खोथा होनदोंमोन मोदोमखौ मानो थिखोनो हायो हाया मोसायो नोङो आं नोंनि मामिखौ रिकुवेस्ट खालामगोन बेदर दाउदै सब बन्द खालामजोबनांगौ होननानै पिज्जा बार्गार जायै जायै नोंना मोदोमा फुंबाय मोसानो जाया आं पिज्जाफोरखौ मानोथो मोदोमखौ थिखोनबाय फालाय नोंलाय आंहाबो मोसानो गोसो जायोना ओमफ्राय अबेबा स्टेपफ्रा क्लिन जायाखै अबेबा आथिङा ओइ हगारलाबायो माने जाबायसलै होननाय बायदि नुयो बोरैबा बोरैबा एसे बादबदब मोसायो दे नोङो आं थांनाय बारावबो बुंदोंमोन नोंना बडि दङ एक्सप्रेसन दं खिन्थु एनार्जि चॉइस अफ स्टेप्स बे मोननैयाव आं दाबो आं हायो आं मिथिगौ नों हायो नाथाय नों एसे गोसो होआ होआ मोनगासिनो आंनि स्टुडेन्ट मानोथ' थांसिगौ नोंनि खर'आव अब्लाबो मोजां मोसादों दा अडियेन्सनि सायावसै खिन्थु नेक्स्ट टाइमाव प्लिज एनार्जिखौ एसे लाबो दे बेबायदि डान्सआव एसे आथिंफोरखौ थिखो बारल' गोलोमफु बुजिबाय दा आं मा बुंनो नागिरदों दा नों नायदे अनलाइनाव बुजिगोन आं मा बुंदों दे थेंक इउ अल द बेस्ट माइकेल सारनिसिम मोजां कमेन्ट होनायनि थाखाय साबायखर थाबाय दा माइकेल सारा बुंदों माने मोदोमा बारा गिलिर जाबोनो हमदों मोसानायाव दाख्लैबो बुंदोंनो अमा बेदरफोर जायो नामा बांद्राय जाया बारा जाया एसे जायोथ' ना आदसा रिंकु मेम जोंहा माइक्र'फनफोरानो मोननैसो जोबोद प्रब्लेम होबाय दङ माब्लाबा केबोलाबो प्रब्लेम होयो समायदोंबो मोसानायाबो मोजां जादों गेजेर गेजेरावल' अबावबा एसे एनार्जिया ल' जायो आरो नोंना यस मेम बाखि गासिबो थिगैनो दङ एक्सप्रेसनाबो थिगैनो दङ उनाव नायदो सेलेक्ट जायोबा नों बिनिफ्राय साबसिन एनार्जि होनानै बिराद प्रेक्टिस खालाम नोङो मिथिबाय एनार्जि थाबानो बिराद मोजां जागोन नोंना बाखि अल द बेस्ट थेंक इउ मेम थेंक इउ सार हेलौ मेरिना सानै जाजेस बिथांमोनाथ' बुंखाबायानो जे बुंनांगौ बेखौ बुंबाय एनार्जिया नांबावगौ आरो जिबायदि डान्स कम्पिटिसन जागासिनो दा बेखौ नायोब्ला हार्ड लेबार खालामनांगोन साबसिन नाजाबाव बेखौनो मिजिंथिबाय नोंनि महर मोखां नोंनि गाननाय जोमनाय जोबोद मोजां जादोंमोन जे नोंहा महरबो दङ आरो नोंनि जि बडि स्ट्राक्चार गासैबो थिगानो दङ दा एनार्जिखौल' एसे खम नुयो दा एनार्जिखौ नोङो लाबोनो नाजानांगोन बेनो अल द बेस्ट थेंक इउ सार थेंक इउ सार एन्ड मेडाम मोजां कमेन्ट होनायनि थाखाय सार मेडाम जाज बिथांमोननिसिम साबायखर थाबाय दा जों अनलाइन भट मेरिना बसुमतारी बेसे मोनदों जों नायनोसै
99 भट अनलाइन बिथाङा भट मोनदों दा जोङो दान्दिसे उनाव जोबथि फारसे आगान सुरनोसै नोंथांखौ दान्दिसे जिरायथ'नो थाखाय खावलायनाय जाबाय बे जोंनि दिनैनि डान्स कम्पिटिशना बेखिनियावनो जोब्बाय रायजोफोर अडियेन्सफोर जाज नोंथांमोन आरो डान्स कम्पिटिशनफोरनि सोरबाफोर बिमा बिफा गार्जेनफोर दङब्लाबो गासैनिबो नोंथांमोनजों साबायखर थाबाय आरो बायजोआव जायफोरा भिवार्स बिथांमोना भट होदों नायबाय दङ बिथांमोननिसिमबो जों साबायखर जासिहरबाय जोंनि चेनेलखौ अनसायनायनि थाखाय दा जोङो जोबथि फारसे आगान सुरबाय थामहिनबा जों रिजाल्टखौ डिक्लेयार होसिगोन बे रिजाल्ट डिक्लेयार होनायनि थाखाय जों प्रिपेयार खालामगासिनो दङ बेनि थाखाय जों जोबथि नैबे जोंनि जौस्राङाव जों फैगासिनो दं लेंहरगासिनो दं गिबियाव गिबियावनो दिसा स्वर्गियारिनि गार्जेन गावबा गावनि फिसाजोफोरनि खाथियाव थानो थाखाय खावलायदों बेनि उनाव लेंहरदों अनसुमै नार्जारिनि गार्जेन गेजेराव खाथियाव थानो थाखाय खावलायबाय आरो बेनिफ्राय मेरिना बसुमतारीनि गार्जेन मेरिना बसुमतारीनि गार्जेन अनसुमै नार्जारी आरो दिसा स्वर्गियारि थेंक इउ दा बेनिफ्राय जों लेंहरदों बेसेबांबा सिगांनिफ्रायनो दिनै खस्थ' खालामफैनाय आरो सिगांनिफ्रायनो जाज महरै सामलायबोबाय थानाय जाज साथाम सार आरो मेडाम नोंथांमोनखौबो खावलायहरबाय जौस्राङाव थेंक इउ माइकेल सार देंखो ब्रह्म सार आरो नै जोंनि सासे मख'जाथाव जाज मुंदांखा एक्ट्रिस रिंकुमनि नार्जारी मेडाम थेंक इउ अल अफ इउ दानिया जोङो डिक्लेयार होगोन दान्दिसे उनाव जोंनि रिजाल्टखौ आरो बेनि सिगाङाव जोंहा जाज मेडाम आरो सार बिथांमोना बुंखादों जे दिनै साथाम आरो बयबो मिथिखागौ साथाम पार्टिसिपेन्ट्सफोरनि गेजेराव सोरबा सासेया आउट जागोन दा सोरनि भाग्यआव मा दं रिजाल्टआ आंनि आखायाव सफैदों आंबो नायाखै आं दसे उनाव नायगोन आरो बेनिफ्राय भाग्यआ खाफाला सोरनियाव थाङो बै बरादा सोरनियाव मा दं दिनै साथाम पार्टिसिपेन्ट्सफोरनि गेजेराव बियो जाज मेडाम सारमोननि भटजों अडियेन्स बिथांमोननि भटजों लोगोसेयै
जोंनि भिउवार्सफोरनि बायजोआव नायबाय थानाय जायफोरा नोंथांमोननि डेन्स पार्टिसिपेन्ट्सफोरनि डेन्स कम्पिटिसनखौ नायबाय दंमोन बिथांमोननि भट्स गासै दाजाबनानै जोंनि भटआ सोरनियाव बेसेबां फैखो जोंनि टेकनिशियाना बेखौ प्रिपेयार खालामनानै हरबाय आंनि आखायाव सफैदों आं दसे उनाव बुंगोन नाथाय बेनि सिगाङावनो आं एसे कमेन्ट जोंनि जाज साथामफोर सासे जायखिया सासे बिथांमोननिफ्राय कमेन्ट मोननो लुबैदों देंखो सार साथामखौबो बुंनो होगोन कमेन्ट होनो हागोन गिबि देंखो सारखौ होग्रोनाय जाबाय गिबियावनो बे हरनि समाव साफ्रोमनिसिमबो साबायखर बावहरबाय आरो दिनै बादायलायनायनि जोबथा जे हाबाफारि बेयो जाबाय सोर बांसिन भट मोननानै दिनै साबसिन बादायगिरि जानो हाखो दा जों बेखौ दान्दिसे उनाव नुगोन जेखियानो जादोआ आं बेखौल' बुंगोन जाय बिथांमोना दिनै पारफरमेन्स खालामदों रावनिखौबो जोङो गाज्रि बुंनो हाया बयबो मोजां मोसाखावरि साफ्रोमबो बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै मोसाबाय आरो बे एफाबां गिदिर मोनसे जौसाङाव मोसानो हानाया आं सिगाङावबो बुंखादों नोंसोर साफ्रोमबो देरहागिरि नोंसोर साफ्रोमबो देरहासार आरो जाय बिथाङा दिनै बाङाइसिन भट मोननानै दिनै आउट जागोन बे आउट जानायाबो वाइल्ड कार्ड एन्ट्रिनि थाखाय खाबु दङ दा बेनिखायनो जिंगासिनांगौ जेबो गैया आं बेखौनो खावलायदों आरो जायखिजाया बादायनायावनो बयनिख्रुइबो बांसिन जाय खस्थ' खालामगोन जाय बांसिन एट्रेक्सन खालामनो हागोन पाब्लिकफोरखौ आरो जाजास बिथांमोननि गोसोखौ आरो साबसिन पारफरमेन्स खालामगोन बेखौनो जोङो सायख'गोन आरो पाब्लिकफ्राबो सायख'गोन आं बेखौनो मिजिंथिदों जाहाथे बयबो खस्थ' खालामनानै देरहासारनायखौ लानो नाजायो आं बेखिनिखौ बुंनानै साफ्रोमनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंथिनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों जोबोद गोजोननाय थाबाय देंखो सार दा बेनिफ्राय रिंकु मेम गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साथामबो मोसागिरिनिसिम अननाय जासिहरबाय आं दिनै फैयै फैनानै दा बे समाव एलिमिनेटनि टाइम बे बिराद गोब्राब आरो जोंनि थाखायबो मोसागिरिफोरनि थाखायबो दा जोंथ' नायबाय मोसानाया बयनाबो मोजाङानो रावखौबो बासिनो हाया दा जोंनि जाज खालामनाय जोंनि मार्कजों आरो अडियेन्सनि भटजों आरो पाब्लिकनि जों सोरबा सासेया थालांनो हासिगौ बिनि थाखाय गोसोखौ गाज्रि खालामनाङा जेनबाय होननानै दिनै थालांबाय होननानै द्रप थानो नाङा गोसोखौ माने मोसाबाय था प्रेक्टिस खालामबाय था जेनबाबो जेबो नङा जेनबाय थाबाबो जेबो नङा बे जेननायाबो मोनसे प्रेक्टिससो बिदियैनो आवगायलांनो हागोन बिदियैनो देरहासार जानो हागोन उनाव बेनो आंनि बुंनांगौआ अल दा बेस्ट गासिनिसिम थेंक इउ मेम माइकेल सार हेलौ एभ्रिवान टाइमाबो जाबाय नङा होमबा गाराङा एसे गोदोबाय मानोबा दहाय बुंनाय हिसाबै आङो माने मोनसे शुटिंआवसो दंहैयोमोन BM प्रडाक्शननि फैगौ सा खोला सानजा जोनाब बे कमेडि सिरिज फैगासिनो दिनै लास्ट शुटमोन ओमफ्राय बेजों लोगोसे बे प्रग्रामखौनो होसोबोनायाव आङो बारहुंखा मोनबोबाय सिबोजोब्बाय फैफिननांबाय थाब फैफिननांबाय थाखौनो बावनानै सेन्देल गाननानै फैबावदोंसो आङो अब्लाबो आङो दिनैनि पारफरमेन्सखौ माने बयनाबो मोसानाया बुहुत मोजां जादों थांनाय ग्रुपनिख्रुइबो साबसिन जादों आं ग्रुप बिखौनो बांसिन कम्पिटिटिभ मोनगासिनोखा बेखौ आं सिगाङाव बुंखादोंमोन खालि आंनि बे मोनसेल' बुंनाय आरो दा जोंनि जाजिंखौ सोरबाफोर उसुबिदा मोनदोंबा गाज्रि मोनदोंब्ला नोंथांमोना जोंखौ निमाहा हो मानोना जों बेखौ उइदाउट रावखौबो कन्टेस्टेन्टखौ माने मा होनो बायास जानानै आं भट होआखै या जों होआखै जों फैयो रावखौबो सिनाया नायबाय
मोजां मोनबाय मोनाबा मोनासै दा बेबायदि स' एसे माबा फेसबुकाव ओंखारनानै जोंनावबो सोंनाय जादोंमोन नोंथाङा मा बिदि भट होयो नामा होननाबो सोंलु फैदोंमोन जोंनि गेजेराव दा बेफोरो माने जोंबो एसे दुखु मोनो मानोना जोंबो लेंहरजानायसो जाज हिसाबै बे प्रग्रामखौ जों खुङाखै थ' जोंहा बेयाव जेबो पार्सनेल बाइस गैया दा मोसागिरिया जाय मोजां बेहा मालाय जेनोबाबो माबाबाबो बे अडियन्स भटनि सायावबो दङ जाजनि भटनि सायाव दं अनलाइन भटनि सायाव दं आरो आं मोनसे होनलांनि सार राजेननि सिगाङाव आङो नोंसिनि मोसानायनिफ्राय साफा सानै साथाम मोसागिरिफोरखौ नायबोगासिनो आसा खालामो बे फाइनाला जेब्ला जोबो सार नोंथांनि बे मन्चनिफ्रायनो देरहायो ना जेनो बिसिनि मोसानायखौ आङो सायख'नानै मोनसे एलबाम बानायनायनि टारगेट लाथारगोन थेंक इउ सार दा दानिया जों समा जोबोद खम गार्जेन बिथांमोननिफ्राय जेबो कमेन्ट जों दिनै लालायलिया जों थोंजों उननि हाबाफारियाव जों आवगायनो सानबाय आं जास्ट दा आंनि आखायाव गोग्लैफैनाय नैबे भटनि लोगोसे बेनि रिजाल्टनि सोमोन्दै एसे जास्ट एनालाइसिसल' होनो सानदों गिबियावनो जे जाज सार आरो मेडाम बिथांमोना रावनोबो माइगाब जुजाब खालामाखै दहाय माइकेल सार बिथाङा बुंखाबाय बयनोबो मथा मथि समान भटखौनो होदों जेरै सासे मोनदों अनसुमै नार्जारिया जाजेस भट मोनदों 6500 बेनिफ्राय द्रिसा स्वर्गियारिया एसे बांसिन मोनदों जेरै 8500 जाजेस भट आरो मेरिना बसुमतारियाबो बै अनसुमै नार्जारिजोंनो समान मोनदों थामहिनबा जाजेस भट मोनदों 6500 दायो जे डिफारेन्सआ बबेयाव फैखो जोंनि अडियन्स भट आरो अनलाइन भटआव बिदि डिफारेन्स फैनानै जोंनि रिजाल्टआ दिनै बेबादि जाबाय दा गिबि जोंनि पार्टिसिपेन्ट्सआ जादोंमोन अनसुमै नार्जारिया मोनदों अडियन्स भट 7800 जाजेस भटआथ' 6500 आरो अनलाइन भटआ जाहैबाय 85 टटेल भट बिथाङा मोनदों 14385 गोजोननाय थाबाय 14385 नेक्स्ट बेनि उनाव जोंनि सेकेन्ड पार्टिसिपेन्ट्सआ जादोंमोन द्रिसा स्वर्गियारिया मोनदों अडियन्स भट 8800 भट नाइस भट जाजेस भटआथ' 8500 आरो बेनि उनाव अनलाइन भट मोनदों अनलि 60 साथामनि गेजेराव बयनिख्रुइ खमसिन अनलाइन भट मोनदों 60 स' टटेल भट बिथाङा मोनदों 17360 clap your hands all the audience respected audience टटेल भट मोनदों बिथाङा 17360 दानिया लास्ट पार्टिसिपेन्ट शी वाज मेरिना बसुमतारी बांसिनसो नार्भास जानाय नुदों र' आंखौलेबा ना नार्भाससिन जानाय नुदों नोंथांखौसो आच्चा जियानो हक अडियन्स भट मोनदों बापरे बाप भेरि लाकि पार्सन इउ आर 12,400 हाइस्ट अडियन्स भट गोजोननाय थाबाय बिथांनिसिम आरो जाजेस भट अलरेडि आं दहायनो बुंखाबाय 6500 आरो अनलाइन भट 99 स' टटेल भट बिथाङा मोनदों 18,999 स' नोंथांमोना मिथिखाबाय फार्स्ट सोर जाखो सेकेन्ड सोर जाखो थार्डआव सोर आउट जाखो नोंथांमोना अलरेडि मिथिखाबाय हमनो हाबाय दा आङो जाय फार्स्ट जादों बिथांखौ सिगाङाव फैनो थाखाय खावलायहरबाय आरो बिथाङानो जाबाय मेरिना बसुमतारी प्लिज काम फरवार्ड थेंक इउ भेरि माच फर इउर पारफरमेन्स आरो नैथियाव मोनदों
बे जाबाय द्रिसा सर्गियारि प्लिज कम इन फ्रन्ट अफ आस नै बिथांमोनानो फार्स्ट आरो सेकेन्ड दा थाबोबाय हनै लकेलमोन नामा ना लकेल ना मोनना खाथिनिनो नङामोनबा खाथिनियासो थालांबाय दा बिथाङा टटेल भट मोनदों अनसुमै नार्जारि 14,385 दा मा बुंबावनो रायजोफोर आं रिजाल्टखौ डिक्लेयार होबाय दा जोंहा अनसुमै नार्जारि बिथाङा वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव हाबहैगोन नेक्स्ट पारफरमेन्सनि थाखाय एटेम्प खालामदो प्रेक्टिस खालामदो हयथ' नोंथाङाबो फैनो हागौ उनहालागै फिन फैफिननोबो हागौ डोंट वरी डोंट लस योर हार्ट अके दा दिनैनि रिजाल्ट एसियानि रायजोफोर अडियन्स नोंथांमोन आरो लोगोसे गार्जेन नोंथांमोन जाज नोंथांमोन लोगोसे पार्टिसिपेन्ट्स नोंथांमोन आरो जोंनि बे चेनेलखौ नायबाय थानाय अनलाइन भट होग्रा नोंथांमोन गासैबो भिउअर्स नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दिनै जोंनि जे प्रग्रामा एसेयावनो जों फोजोबबाय गोजोन्थों एभरिबडी गुड नाइट